माबाखौनो खालामनो बाबायमोन आरोना लोगोफोर आङो भिडिअखौनो खालामनो बाबायमोन आङो बिराद गोसोआव सानबाय थादों आरोना इमान मानसिफोरा इदि जायो आरोना इउटुबनि फैसा मोनदों ना मोनाखै इउटुबनि फैसा मोनदों ना मोनाखै बेसे हाबखो फैसाया बेसे हाबखो होनना खालि बिदिल' आरोना कैसनानो खालि बिदिल' आरोना जेरावखि थाङा आङो भिडिअखौ हमनो होननानै आङो केमेराखौ ओरैजाय लाबानो लोगोफोर केमेराखौ ओमफ्राय सोंखागोन आरोना बेसे मोनखो फैसाखौ बेसे हाबखो इउटुबनिफ्राय फैसाया बेसे हाबखो होननानै सोङो आरोना ओमफ्राय आङो मा होननो देलाय आं होनो आरोना हाबाखै फैसा हाबथ'वाखै होननानै ओमफ्राय सोरबा बायदियाथ' ओरैबायदिबो बुंबावबाय आरोना लोगोफोर दाख्लैबावै आङो हाबानि मोनसे आङो भिडिअ हगारदोंमोन ना लोगोफोर हाबा जानाय ओमफ्राय आङो बेयाव थांदोंमोन ओरैबायदि सानै मानसिया जि लाजि फोनांबायना आंखौ लोगोफोर माबायदि लाजि फोनांदों होनबा दाबो नोङो इउटुबनि फैसा मोनाखै नामा मा आंखौ लांबानो जायो गारि दरजा खेवनानै होनो गारि लाबानो जायो मालाय इउटुबारफोरा गारि लाजोब्बाय नोंहालाय माथो गारिबो गैया माबो गैया इदि होनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो सासेया आरो होनबावबाय आरोना आंखौबो लांफाबानो जायो फैसा थिखोनो माबा थिखोनो इउटुब फैसा होनालाय बेफोर माबायदि खोथा नायलाय लोगोफोर होमबाबो आङो जेबो मोनाखै आरोना होनजाखानांगोनखा आरो आं सानो नोंसोरबो बानायनो गोसो बानाय ओमफ्राय सोरथो नोंसोरखौ बादा होदों नोंसोरो बानायनो गोसो बानायबानो जाबाय आरोना इउटुबा सासे मोनसे गारि फैदों आरोना नै इउटुबा नोंनिबो नङा आंनिबो नङा रावबो बिमा बिफानि इउटुबा नङा आरोना आं सानो बे मोनसे इउटुबा मोनसे प्लेटफर्मसो मिथिबाय ना मोनसे बे प्लेटफर्मसो लोगोफोर नों गोसो बायदि नों खुलिनो हायो नों गोसो बायदि नोंनि गावनि रोंगौथिखौ देखायबानो जाबाय ओजों थांनायखौ देखायबानो संनाय खावनायखौ देखायबानो जाबाय नोंसोर साननो नाङा जे फैसानि थाखायल' जे इउटुब खुलिदों फैसानि थाखायल'सो फैसा मोननायनि थाखाय इउटुब खुलिदों ओमफ्राय इदि आरो जोबोर बै जादों आरोना मालायफोरा फैसाखौ मोनदोंना मोनाखै माथो इमान इदि माबा इउटुब फेसबुक खुलिनानै माथो फैसाफोरखौनो माथो मोनानो माबानो होननानै इदि जोबोद खोथाबो रायलायबाय आरोना ओमफ्राय आंहा स्रि खोनासंबाय थाबाय आरोना आङो ओमफ्राय ओरैबायदि फैसानि खोथा सोरबा होनबाय आंखौ फैसा लाग्रा लां सोरबा होनबाय आंखौ दरजा खेवनानै होग्रा लां सोरबा होनबाय बेसे फैसा मोनदों फैसा मोनबा बेदर जाहो माबा जाहो बेफोरबायदि जोबोद खोथा होननायखौ आं बिराद खोनासंबोबाय आरोना बेबायदि नङा अबसे बर'जों बर' मानोलाय इमान इदि सुथ्रु जानांगौ जाखो नोंसोरबो बानायनो गोसो बानायना ओमफ्राय नोंसोरो आं आखायानो सालायलायबायसो हमनो आं दसे जिरायबाय आरोना बे खोथाखौनो लानानै ओमफ्राय आङो बानायगोन ना बानाया सानबाय आं गगा बिराद मोनदों लोगोफोर आङो गगा मोनसोदों आङो हामनो रोङा आरोना आंनि गगाया साननै सानथामल' थायो ओमफ्राय आरो इदिनो जाफिनो ओमफ्राय मैगं गोथांबो जाबाय थायो नालाय ओमफ्राय आरो इदि जाबायना आंखौबो लां इउटुबनि फैसा मोनबा फैसा लानो लांफा ओमफ्राय माबा माबि देलायग्रा माबा माबि लानो बेग लानो माबा लानो ओमफ्राय इनेका खोथा होनबाय आरोना इसोर सानै मानसिया नाथाय आंनि भिडिअखौ इसोर सानै मानसिखौ आं नाया बायदि मोनो आरोना माने इसोरो आंजों माने एगेन्स्ट बिसोरो माने आं भिडिअखौ नाया आरो नोंसोरखौलाय सोर नायनो होदों आरो नोंसोरखौलाय सोर आंनि फैसा नोंसोरखौ लांफानो होदों माबानो होदों देलाय इमान बेबायदि नोंसोर सानो आरोना बर'जों बर'नो नोंसोरबो बानायनो गोसो नोंसोरबो बानाय रावबो बादा गैया नोंसोरबो बानाय सोर नोंसोरखौ बादा होदों इउटुबा नोंसोरखौ रावखौबो उमुगा बानाय थुमुगा बानाय होननानै थिनाखै मिथिबाय गावनि गोसोआसो थिनदों नोङो केमेरानि सिगाङाव सोरबा बुंनो हायो सोरबा बुंनो हाया बे मोनसे माबानिसो खोथा गोसोनिसो खोथा नङा होमबा ओमफ्राय बेफोरबायदि बुंनो नाङा आरोना जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि नोंसोरो इमान इदि खोथा बुंनायखौ आं बिराद बोरैबा मोनदों आरोना आं नोंसोरखौ आंनि भिडिअखौ नाय होननानै आं नोंसोरखौ बानायाखै आरोना आरो आं नोंसोरखौलाय मानो फैसा लानो नांगौ जाखो आरो मानो आंनो नोंसोरखौ मानो दरजा खेवनो होनांगौ जेनेबा नोंसोरो आंखौ इनसाल्ट खालामदों आरोना जेनेबा जेबोआनो गैया मा गैया बेनोसो इउटुब खुलिदों बेनोसो माबादों बिदि जादों आरोना बिदि नङा बिदि सानलायबाथाय मा जागोन देलाय जोंनि जिउआलाय दानो दं दानो गैया माखोथो इमान एगेन्स्ट जानानै मानो थानो आंनिबाथ' फ्रि जाजोबनांगौ आरोना सब फ्रि जानांगौ खुला जानांगौ सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा गाज्रि मोननाय सोरखौबा मुगैनाय बे मानसिनि जिउआव बेफोरबायदिखौ लानो नाङा आंनिबाथ' सोरबा बायदिया बिराद दङ आरोना बिराद गोसोनि मैलाफोर दङ आरोना साफा
सोरबा सोरबाथ' मोजाङानोसै माथो होनबावनो आरो आंबो इउटुब खुलिया नङा खुलिबाय दा आरो इउटुब खुलिनानै आरो जों दा इउटुब खुलिनानै आरो दोननोबो हाया जाबाय ओमफ्राय दा जों आरो मबाइल हमदावनाय नालाय लानो लुगैयो खालामनो लुगैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरबो आंखौ माबायदि मोनो माबायदि सापर्ट खालामो आं बेखौबो मिथियो आरोना सोर नायो सोर नाया ओमफ्राय नोंसोरनि गोसो आरोना नोंसोर नायनाय नाया नोंसोरनि गोसो ओमफ्राय आङो बे हाबानि खालि ओरैबायदि खोथा बुंनायखौ आं जोबोद दुखु मोननानै थादों आरोना गोसो सिङाव ओमफ्राय नोंसोरथ' आंनि भिडिअखौ नायखानोसै नायदोंबाथ' नुगोन आरो हाबायाव आरो सोर बेबायदि आंखौ बिदि खोथा बुंदों ओमफ्राय नोंसोरो मिथिगोन आरोना नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ नोंसोरो आंबो नोंसोरनिखौ नायगोन नोंसोरबो खालामलाय नोंसोरबो ब्लग खालामलाय आंबो नोंसोरनिखौ नायगोन नोंसोरबो जाना नोंसोरबो नाय नोंसोरबो खालाम आंबो नोंसोरनिखौ नायगोन ना लोगोफोर ओरैजाय गान दामै दामै फैदों आरोना गान दामबोदों हाबा गान दामै दामै फैदों आरोना नै बिसोरो नै बा इसोरो माबा आरोना लोगोफोर मिस्ट्रि आरोना न' लुग्रा सरकारनि जाय न' मोनो बेफोरनि कन्ट्रेक्टार आरोना इसोरो कन्ट्रेक्टारनि आन्दाराव मावो आरोना कन्ट्रेक्टारथ' नङा कन्ट्रेक्टारनि आन्दाराव माने इसोरो मिस्ट्रि आरोना न' लुग्रा मालाय बक्स फिसा लालायनानै दामनानै खामानि मावहैलायो ना जोंहानि न' खाथिनि आरोना इसोरो लोगोफोर आङो बाराद्राय बुंबाय आङो सानो आरोना बिदिनो मालायखौ हिंसा खालामनाय मालायखौ थाट्टा होनाय मालायखौ गाहायाव खोलैनानै दोननाय बे मानसिनि आखुथाय नङा सानो आरोना आङो बे मानसिनि आखुथाय नङा आं सानो आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय